खुलुमबाय बयखौबो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोर आंनि इउट्यूबाव दिनै मोनसे टपिक्स बुंनो नागिरदों। बे टपिक्सआनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे डिसि अफिसाव अर्डार फैदों आरो डिसि अफिसनिफ्राय बिसिडिसि वाइज हरनाय जादों। बे अर्डारानो जाहैबाय गामिनि मुं सोलायनाय। जोबोद मोजां जादों बे अर्डार फैनाया। आं खावलायो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जोंनि बर'नि नाम दोननांगोन गामिफोरखौ। बेनिखायनो आङो अन्नानै गुरैयै बिसिडिसि वाइज ब्लक वाइजफ्राव खबर ला, जाहाथे हारसा नाम थानाय गामिफोरनि मुंखौ गोख्रैनो जोंनि बर'नि नामाव दोननो हायो। एग्जाम्पलाव दङ जों चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय मोनसे बिराद फेमास टुरिज्म स्पट बेनो जाबाय ब्लेक सवेल। साफ्रोमबो बर'फ्राबो बेखौ हारसानि नाम बाहायबाय थायो। मानो? खालामाथि होननानै बुंबाय थायो। मानो खालामाथि जानांगौ? जोंनि जायगायाव जोंनि रायजोआव थानानै बे टुरिज्म स्पटआ बेखौ जों मानो खालामाथि होननांगौ जाखो? साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बेखौ बुंनांगोन आरो लिखित भाबै बेखौ हरनांगोन। गोसोम हा होननानै बर'नि नाम दोननांगोन। गोसोम हा इंराजियाव बाहायनांगोन ब्लेक सवेल। मालाबाबो जों एसामिस सोदोबखौ बाहायनाङा। आरो बाक्सा डिस्ट्रिक्टआव थानाय मोनसे गुफुर हा, एसामिसाव बाहायबाय थायो बेखौ वाइट सवेल। एसामिसाव बाहायो बेखौ बगामाथि होननानै। जोंनि रायजोआव थानाय, जोंनि बर' रायजोआव थानाय गामिनि एबा टुरिज्म स्पटखौ बोरै हारसाफोरनि नाम दोननांगौ जाखो लासिं सिंलाय? बेनिखायनो गोख्रैनो जायगा खाथियाव थानायफ्रा बे नामखौ सोलायनांगौ। बगामाथिखौ गुफुर हा बुंनांगौ। ओमफ्राय बेनिफ्राय ब्लेक सवेलखौ गोसोम हा होननानै बुंनांगोन। एसामिस सोदोब बाहायनायखौ जों साफ्रोमबो बर'फ्रा लासै लासैनो गारनांसिगौ। जों मालायनि सोदोबखौ मानो बाहायनांगौ? मालायनि रावखौ मानो रायलायनांगौ? बिनिखायनो जोङो दानिफ्रायनो सिनसियार थानाया मोजां। जों जेब्लायबो नेशनेल लेंगुवेजखौ सोलों, हिन्दी एबा इन्टारनेशनेल लेंगुवेजखौ सोलों नांगौनि थाखाय। इंलिस आरो जोंनि बिमानि राव बर'। जों मालाबाबो एसामिस डमिनेटेड खालामजानो नाङा। जोंखौ डमिनेट खालामनो नागिरो एसामिसफ्रा। बेनिखायनो जोङो बयकट खालामनांगौ बिसोरनि लेंगुवेजखौ। जों मालाबाबो रायलायनो नाङा। बिसोर एसामिस रायलायबा जों हिन्दीनि होना हो, नांगौ बर'नो होना हो। देट विल बी बेटार फर आस। बेनिखायनो आङो साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे गावबागाव गामिनि मुंखौ सोलायनानै लायो। सोरनाबा सोरनाबा दासिमबो दङ गयबारिखौ गुवाब्रै लिरनाय लिखितआव, आरो सानजाखौ पुब लिरनाय, पुर्ब लिरनाय, आरो सोनाबखौ पश्चिम लिरनाय बिदि दङ। सोनाब लिरनो हागोन, सोनाब उमुग गामि, सानजा उमुग गामि लिरनो हागोन। मा पुब पश्चिम उत्तर दक्षिण बिलाय? बेनिखायनो बे चान्सआवनो बिसिडिसिआव थानाय दानि गभर्नमेन्टनि बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो जाहाथे गोख्रैनो एरिया बेसिस नोंसिनि जायगायाव गोग्लैनाय बिसोरखौ नागिरनानै गोख्रैनो सोलायनानै हरनांगौ। आङो गुरैयै खावलायबाय आंनि इउट्यूब चेनेलनि गेजेरजों। आरो रायजो राजाफ्रा जुदि साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै आंनि चेनेल बसुमतारी इन्डियान चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आंबो गोबां खोथा सावरायनो हानायनि, बुंलांनो हानायनि गोहो बोलो मोनो नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों। बेनिखायनो आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि सुंद' बे टपिक्सखौ बाहायनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ। गोजोन्थों।